हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर मर्निं आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन नै ओमफ्राय नै मादैया मर्निं जेखाइ खबाइ लाना ओंखारलायबाय ओमफ्राय लोगोसे आंना बोराया नै ना बोखांगासिनो मोनना मोना दा बेसेबां मोनो नोंथांमोननि गेजेराव देखायनाय जागोन सनाफोर नायदो ओमफ्राय फावनाबो नागिरनो नागिरदों आं आयौ मा बेरे जोलाबायनो आंखौलाय हाग्रासोलै मोना नै बुरजाथारमोन मोनादे हाग्रासो जागाबाय ना फावना दंमोन ना फावना रथ'मोन र' एसे जमा जाबावथों नै रथ'मोन मैथाजों जब्ब' जाबा होनांगौ र' दाख्लैनियानो नै लोगोफोर दिनैना नाया फिथिख्रि ओमफ्राय थेंगोना मिक्सार जोब नै थेंगोनाया दिनै थेंगोना गोजायानो बांसिन फ्राय सिंगिबो नांदों मिक्सार दिनैना नाया है मा थाम्फै बाफैबाय थाखो नै जा बुरजाले खारसारो गिदिर जाबाय नालाय मैथाजों मेले होनोसै मेले माने बे नाखौ हजोंसो लांफानांगोन थाङोबा आइमोनावसो एसे फैबावबाय खस्थ' खालामथारनायनि साम'फ्राबो दिसथाबलै रथ' जाथि नाया मेंसोजोब्बाय दे र' मादैया नाबो गुरबाय मान्दे हमबाय मान्दे खाबाय एसे बिमा बिफानो लांनानै जाहैनांगौ आंहा दिनै ना फावनाखौ एसेबाबो सिबायफोर बिसोर मोनजाफेराना बोसोर जाबायदां मोनजाफेरियानो बे एसेखौनो मैथाजों एरग्लिनानै जाहोहैनोसै आरो सनाफोरनै मादैया दिनैबो मेहनत खालामलाबाय दिनैथ' सानडे फ्रि टाइम ओमफ्राय मान्डेबो खाबाय नाबो गुरबाय फासिबो होबाय दिनै मा देखायलांसै सनाफोर नायलांदो बासोरखौसो थाब थांबोना खासे लादों नै लोगोफोर आंना बेसेबां जाबाय नाया नै फावनाजोंबो फासिनि सानायजों ज' दोनबाय माने
मोनसाबबाय ओमफ्राय बेखौ मोनथिगौना जोङो हजोंहाय आइ मोनाव आलासि जाहैगोन नालाय आफामोनाव ओमफ्राय बेखौ बाहायसो लांफागोन मैथा एसे लांफानोसै बेखौ लांसै ओमफ्राय नै फावनाया एसे बेसेबां जाबाय बिस्राबो गैखाया साब्रैल'खा जों बोराय बुरै थांबा 6 जन जागोन बेसेबां जाबाय जोंना नाया फावनाजों माजों बासिनोसै आङो सायनोसै नै लोगोफोर दिनैहाय ना थुरिबो नांदों ओइ मा गगुलायखो ओमफ्राय नायानो माबा नै थेंगोना जि मोजां मोजां नांदोंब्रा थेंगोनाफोरा थेंगोना सेस थेंगोना जोब नै दिनै नाया थेंगोना बांसिन जोब बिसोर बिदिनो ज' ज' ओंखारोना बिदिनो नाङो ओमफ्राय आंहा थेंगोनाखौ बिदिसो सायो सोर मारै सायो खेबसेनो गालखाबनिफ्राय बख'नो हाया ओरैहाय नै गारबाय नै सुखौबो ओरै लाफाबाय खेबसेनो ओरै बिसिबाय डाइरेक्ट ओरै खालामबाय खानोसै बिफामोनाव लांनो नाबो लांखानोसै मैथाबो लाखानोसै न'निखौनो बिसिनाव मैथाया सिगाङाव दंमोन दा गैलादां एसेल'दां मानो खाहैलायबाय थानो नांगौबा रेडि sonapwr बेदर जि बुरजा नै बोरमा बेदरा जों लाबोनाय नङा दे बोरमा बेदरा फंबायसो लायदों आंनि ब्र लायनायसो बोरमा बेदरा नों मानो मेजेमखौ लाबोआखै मेजेम साल्था लाबोनांगौ जाम्बासो थार बै मेजेम साल्थाखौ होबासो ओंख्रिया मुजियो मा बुरमा नैबे मैथा नैबे मान्दे आलु एसे होनोसै बुरमायाव sonapwr आंहा मान्दे एवबाय आलासि जाफैनाया नै मान्देखौ लाबोबायबो एवबायबो अदाबाव एवदों नै जानोसै गोदै फ्राय एवबाय मैथा ना जों लाबोनाय नाखौ एंजब्ब एवबाय आरो बेखौ खिन्थु बेखौ एवदों फावनाखौ नै जब्ब आयै मबाइलासो अराव गोलैसैमोनहाय फावनाखौ जब्ब होबाय sonapwr दे sonapwr नै मालाय बिदा फंबाय जि मोजां सालायदों नै बे आजाया इउटुब खुलिनो लुगैलायोनो जोंना आजा खिया सिबाय अन्थाव बाथावनो खुलिगोन दे आजा दे उनाव खुलिगोन जोंहा खालामहरदो दा दानगोन दे दाहाय दान sonapwr मादैया नै जानोसैलाय आलासि न'आव बिमा बिफानि न'आव फैदों नालाय बोरमा बेदरा नै बरिया दिनै खानाया मोजां नैबे मान्दे मैथा ना ओमफ्राय आं दालिखौ लायासै बोरमा बेदर जानोसै मादैया आंना ब्र'आ बोरमा बेदर सेरसे लाबोदों बाजाराव थांनानै बोरमा बेदरजों आलुजों गोथाव जाथारदों ओमफ्राय संनायाबो ब्र'सो संदों बिराद गोथाव सङो गथ'आ गरमथारलै गामियाव आयौ बिसोर लागोआव कारेन्ट गैयाना आं बिदि हानहरनो टाइम गैया मादैया बिराद खस्थ' मोनबाय कारेन्ट गैयाना फांखा गैया मा गैया जि मालाबा बिदियावबो एसे
खस्थ' मोननांगौ लाइफआव गासिखौबो साखिलांजोबनांगौ मारैथो आरामावल' थानानै जानांगौ जाखो एसे खस्थ'आवबो थानानै जानांगोन ना सनाफोर गरमथार होमबाबो मादैया खस्थ' खालामनानै नोंसिनि गेजेराव जानायनि भिडिअखौ लाबावबाय थाब थाब जाथानसै बिराद गोथाव जाखादों बोरमा बेदर ओंख्रिया जोंना फंबाय संनाया गोथाव संथारो बोरमा बेदरखौ बियो आंनो संनांगौमोन खिन्थु बे गोथाव सङो नालाय बेखौ संहोबाय आरो मिनिनो ओंखारदां ओमफ्राय आलासिनि न'आवबो जानायनि भिडिअ बानायफैलायलायो जेबो नङा दे बिमा बिफानि न'सो नालाय बिमा बिफानि न'आलाय आरो मा मालायनि खालामजोब्बाय थ' सनाफोर बिदिबा आंनि जानाया नै जोब्बायानो गरमथार आं इमान साइज जानो हायासै दिनै गरमनि थाखाय जोबजासे भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सनाफोर लोखिफोर बाय बाय आं हालाहाय